गियानि आइजोआ नखरखौ लुखाङो जाय गियानि बिमा बियो जाहैबाय नखरखौ समायहोयो माजों समायहोयो गाननाय जोमनायजों नङा कालार फोननायजों नङा साब सिखोन लाखिनायजोंल' नङा बे जाहैबाय आत्मायाव बियो गावनि नखरखौ समायहोयो दिनै नों जुदि फोरबोखौ गियोब्ला सानदो नों जाहैबाय गासै गाज्रिनिफ्राय नोङो गावखौ हमथानानै थायो नों जुदि फोरबोखौ गियोब्ला नों जुदि गियानि बिमाब्ला नोंनि सालायखौबो नोङो हमथानानै थायो दिनै गोबां आइजोफोरानो सासेजों रायखुमालायनायनिफ्राय गोजान जाया खारना जाहैबाय मानो नों जाहैबाय फोरबोखौ मान होआ फोरबोखौ गिया नों जाहैबाय अगियानि दिनै जों साफ्रोमबो गोथार जिउजों आरो जोङो अरजों बाप्तिस्मा जानो नांगौ बे गोथार जिउनि आरो अरनि बाप्तिस्माखौ जोङो मेगनजों नुवा नाथाय बे जाहैबाय अदृश्य जेब्ला नोङो गासै पापनिफ्राय गोसो सोलायनानै जिसु ख्रिस्टखौ जिउनि बासायगिरि होननानै आरो जिसुजों लोगोसे नोङो जिउ खुंबाय गासै नोंनि मोदोमनि आखलखौ नागारनानै जिसुनि आखलखौ नोङो नाजावनानै लाबाय अब्लानो नोंखौ जाहैबाय बे जिसुआ आत्मायाव गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा खालामो हालेलुया आरो नोंखौ अरजों आनजाद लानाय समाव जुदि नोंनि मावनाय दांनाय नोंनि रायलायनाय नोंनि साननाय हनायफोरा जुदि अरजों आनजाद लानायाव जुदि खामोब्ला नों जाहैबाय बे समाव गोबां अपमान जागोन हालेलुया जोङो नायनि 2 टिमथि चैप्टार 1 verse 5 दिनै जोङो बे बाइबेलनि सिरिखौ जेब्ला नायगोन अब्ला पौला टिमथिनि फोथायनायखौ नुनानै बियो टिमथिखौल' नोंहा फोथायनायाव गोख्रों होननानै बाख्नायाखै बियो पौला टिमथिनि बिबै लुइसखौ गोसोखांदों बे लुइसआ टिमथिनि बिबैया फोथायनायाव गोख्रोंमोन इसोरखौ खुलुमनायाव गोख्रोंमोन आरो बियो आत्माजों जेब्लायबो थाबायग्रामोन जायनि जाहोनाव बियो गावनि बिहामजो इउनाकनोबो बे फोथायनायखौ बारस्लायहोदों आरो बे फोथायनायखौ बारस्लायहोनायनि उनाव बियो गावनि फिसौनावबो गावनि बिहामजोआ गावनि फिसालानावबो बे सैथो फोथायनायखौ बारस्लायहोदों दिनै बेयाव लिभिं फेथ मण्डलीनिफ्रायनो जा बा आईबीसी निफ्रायनो जा दिनै नोंबो सानसे समाव बिबै जानो थांगासिनो सोरबाया अलरेडि बिबै जाखाबाय आरो सोरबाया बिबै जानो थांगासिनो बोथोरा दानो नङाबा फैबाय थानाय समाव फैगासिनो दिनै नोङो नोंनि फोथायनाया ओरैबायदि जानांगोन जायनि जाहोनाव नोंनि फिसौआ नोंखौ नायनानै जाहाथे फोथायनायाव गोख्रों जायो आत्माजों थाबायग्रा जायो दिनै जोंहा ख्रिस्टियान बिमा जानायनि थाखाय ख्रिस्टियान बिबैफोर जानायनि थाखाय ख्रिस्टियान बिमाफोर जानायनि थाखाय जों जाहैबाय फोथायनायाव आत्मायाव जोङो गोख्रों जानांगोन अब्लासो जोंनि गथ' गथाया जोंनि फिसौफोरा आत्मायाव गोख्रों जागोन जायनि जाहोनाव पौलाबो बुंनो गोनां जादों टिमथिनि फोथायनाया जाहैबाय बिबैनिफ्रायसो फैदों दिनै नोंनि फोथायनायखौ नुनानै नोंनि बिहामजोआ नोंनि फिसौजोफोरा फोथायनायखौ बासायनानै दोननो हागोन ना हाया नों जुदि फोथायनायाव गोख्रों जायाब्ला नों जुदि इसोरजों थाबायाब्ला नों जुदि इसोरनि लामाजों थाबायाब्ला नोंनि नखरा नोंनि जोलैयाबो इसोरजों थाबायै जोलै जालांगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बिनिखायनो जोङो मोननै बिसयखौ नायगोन मोनसेया जाहैबाय गियानि जोङो सब समावनो नायबाय थायो जेब्लायबो जोङो फरायबाय थायो गियानि आइजोआ नखरखौ लुखाङो बोसोन बिजाबनि चैप्टार 14 नि verse 1 आव गियानि आइजोआ नखरखौ लुखाङो जाय गियानि बिमा बियो जाहैबाय नखरखौ समायहोयो माजों समायहोयो गाननाय जोमनायजों नङा कालार फोननायजों नङा साब सिखोन लाखिनायजोंल' नङा बे जाहैबाय आत्मायाव बियो गावनि नखरखौ समायहोयो दिनै नों जुदि गियानि बिमाब्ला दिनै नोंनि नखरा नोंनि जोलैया आत्मायाव समायना जागोन दिनै नों जुदि अगियानि बिमाब्ला अगियानि बिबैब्ला दिनै नोंनि जोलैया नोंनि नखरा समायनाय नङा मानसिजों मुगै जागोन दिनै नोंनि जोलैया जाहैबाय मोजां लामाजों थाबायनाय नङा नाथाय गाज्रि लामाजोंसो थाबायगोन बिनिखायनो जों ख्रिस्ट बिमाफोरा ख्रिस्ट बिबैफोरा दिनै जों जाहैबाय गियानि जानो नांगौ नाम्बार 1 आ जाहैबाय गियानिया माबोरै जायो नों माबा मोनसे बिषयखौ सोलोंनानै लानानै रोंनायनि उनाव गियानि जायो बिदि नङा इसोरखौ गिनायासो गियाननि गुदिनो दिनै नों जुदि इसोरखौ गियाब्ला इसोरखौ जुदि नों मान होआब्ला दिनै जाहैबाय नों जाहैबाय गियानि नङा हालेलुया सोरबाया जाहैबाय लेखा फरायनो रोंनो हागौ सोरबाया जाहैबाय लेखा फरायनो रोङाबो जानो हागौ सोरबाया जाहैबाय हारसा रोंगौबो जानो हागौ सोरबाया हारसा रोङाबो जानो हागौ सोरबाया हिन्दी रोंगौबो जानो हागौ
सोरबाया हिन्दी रोङाबो जानो हागौ नाथाय जोंनि मानसिफोरा मा सानो गोबां भाषा रोंब्लानो बेफार खालामनो रोंब्लानो बिजनेस खालामनो रोंब्लानो माबा मोनसे मावनो रोंब्लानो बिराद गियानि होननानै बुङो नाथाय बाइबेलनि बायदिब्ला दिनै गियानिया सोरखौ बुङो जायहा इसोरखौ गियो आरो मान होयो बिसोर गियानि बिमा हालेलुया दिनै जों साफ्रोमबो ख्रिस्टियान बिमाफोरा दिनै जों जाहैबाय गियानि जानो नांगौ दा बोसोन बिजाबखौ फरायनि बोसोन बिजाब चैप्टार 1 verse 7 आंनि उनाव फरायफानि फोरबुखौ मान होनायानो गियाननि गुदि मूर्खफोरा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया दिनै नों जुदि गियानिब्ला नोंहा जाहैबाय बाइबेलनि बोसोनखौ मोजां मानसिफोरजों थानानै इसोरनि सोमोन्दै सोलोंनो गोसो जायो आरो जाय मानसिया दिनै गियान गैया अगियान बिमाफोर बिसोर जाहैबाय गिर्जायाव फैनानै इसोरनि बाथ्राखौ सोलोंनोबो गोसो गैया आरज खालामनोबो गोसो गैया इसोरखौ फैनानै बिसोरो बाख्नायनोबो गोसो गैया दिनै नों जुदि गियानि बिमाब्ला नों जाहैबाय सुक्रुबारनि महिला गिर्जाखौबो नों एक्सटेन्ड खालामनाय नङा जुदि माबा मोनसे खारनाव जुदि नोंहा उसुबिदा जायाब्ला नों जाहैबाय ओरैनो माबा मोनसे फिसा फिसौ समस्यानि थाखाय इसोरनि बोसोन सोलोंनायनिफ्राय इसोरखौ बाख्नायनायनिफ्राय नों गोजानाव थाया नाथाय नों जुदि अगियानिब्ला नों जुदि अहंकारब्ला नों जुदि सोलोंनो गोसो गैयाब्ला नों जाहैबाय बे गासै सोलोंनायनिफ्राय नोङो गावखौनो गोजानाव दोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जेसेबां आइजोफोर दङ जों साफ्रोमबो दिनै गियानि जानो नांगौ आरो इसोरखौ मान होनाय आरो बिखौ गिनायासो दिनै गियाननि आरम्भ नङाब्ला नों इसोरखौ मान होआब्ला इसोरखौ जुदि नोङो गियाब्ला मानियाब्ला दिनै नों जाहैबाय अगियानि प्रेज द लर्ड हालेलुया आरो इसोरखौ गिनाया जाहैबाय गासै गाज्रिनिफ्राय गोजानाव थानायखौ फोरमायो जोङो नायनि बोसोन बिजाब 8:13 दिनै नों जुदि फोरबोखौ गियोब्ला सानदो नों जाहैबाय गासै गाज्रिनिफ्राय नोङो गावखौ हमथानानै थायो नों जुदि फोरबोखौ गियोब्ला नों जुदि गियानि बिमाब्ला नोंनि सालायखौबो नोङो हमथानानै थायो दिनै गोबां आइजोफोरानो सासे सासेजों रायखुमालायनायनिफ्राय गोजान जाया खारना जाहैबाय मानो नों जाहैबाय फोरबोखौ मान होआ फोरबोखौ गिया नों जाहैबाय अगियानि अगियानि आइजोफोरासो सासे सासेजों रायखुमालायो सासे सासेनि मोजांखौ नायनो हाया सासेया सासेनि जेंगा जालायलायो दिनै मानो खारना जाहैबाय गोबां आइजोफोरानो बिसोर जाहैबाय इसोरखौ गिनानै इसोरखौ मान होनानै गियानि जानो गोसो गैया नों जुदि गियानिब्ला नोंनि सालायखौबो नोंनि रायलायनायखौबो नोंनि आखल आखुखौबो नोङो हमथागोन आरो गासै गाज्रिनिफ्राय नोङो गावखौ गोजानाव बासायनानै लाखिगोन बिसोर गियानि मानसिनि सिनायथिया हालेलुया प्रेज द लर्ड दिनै गियानि होननानै बुङोब्ला जायहा गावनि सालायखौ हमथायो गावनि आखल आखुखौ हमथायो गासै गाज्रिनिफ्राय बे बेक्तियासो गियानि हालेलुया दिनै जुदि नों इसोरखौ मान होयोब्ला सानदो नों जाहैबाय गासै गाज्रिनिफ्राय गावखौ हमथायो नों जाहैबाय सालायखौ जानला मानला बाहाया नों जाहैबाय गोसो बायदि जानला मानला गावनि गोसो बायदि अहंकारजों दुगा जानानै नंखाय बाखाय रायलायनानै नों जाहैबाय गावनि समायखौ नस्थ' खालामा हालेलुया जायनि जाहोनाव पौला थिमथिनि बिबै लुइसखौ गोसोखांनांदो बे नोंनियाव सैथो फोथायनायादि दिनै जोहोलाव बैसोआव फैदों बे जाहैबाय नोम्बैनिफ्राय फैदों होननानै बुंदों आरो बे नोम्बैनिफ्राय फैनानै नोंस्रा नोमानिफ्राय फैदों होननानै बुंदों आरो नोमानिफ्राय फैनानै दिनै नोंनियावबो बे फोथायनायखौ आङो नुदों होननानै बुंदों हालेलुया दिनै जोंनि इसोरनि दासफोरा दिनै रेभारेन्डआ बुंनो हानांगोन नोंसिनि फिसौफोरखौ नुनानै नोंनि फोथायनाया नोंस्रा नोम्बैनिफ्राय फैदों होननानै इसोरनि दासफोरा इसोरनि मानसिफोरा दा नोंस्रा नोम्बैया जेरैबायदि अहंकारमोन नोंबो अहंकार नोंस्रा नोम्बौआ जेरैबायदि अहंकारमोन नोंबो अहंकार बिदि बुंजायोब्ला नोंनि न'खराव नोंनि जोलैयाव बोर थानाय नङा हालेलुया जायनि जाहोनाव इसोरनि दासफोराबो बै बुरै बैसोनि बेक्तिखौब्लाबो आइजोखौब्लाबो गोसोखांनांगौ जानानै फैदों हालेलुया साइड बे मण्डलियावबो दिनै इसोरनि दासफोरा सोरबा बुरै मानसिनि फोथायनायखौ दा जुदि आं बुंनो होयोब्ला बुंनांगौ सोरबा थानो हागौ थाद्रायै नङा बबेबा नङा बबेबा गंसे मण्डलियाव बेफोरबायदि सैथो फोथायनायफोर थाग्रा बुरै बैसोनि दिनै मानसिफोरबो दङ हालेलुया प्रेज द लर्ड आरो बिसोर बायदि मानसिया दिनै फोथायनायखौ बासायनानै लाखिनायनि थाखाय दिनै बिसिनि जोलैफोराव बंसफोराव इसोरनि बोरखौ गेदेर महिमाखौ दिनै नुनो मोनदों हालेलुया प्रेज द लर्ड मोजां दिनफोरखौ नुनो मोनदों बेनिखायनो आं खावलायो इसोरखौ गिनायनि मेइन खारना जाहैबाय गासै गाज्रिनिफ्राय गावखौ हमथानाय मेगननि नोजोरनिफ्राय गाज्रि आखल आखुनिफ्राय गाज्रि एक्टिंनिफ्राय
गाज्रि नांलायनाय रागा जोंलायनाय होनोबाथ' हिनजावफोरनिया दसेनो रागा जोंलायगोन दसे उनावनो आरो लोगो जालायगोनबो दसेनो सोरबा माबा मोनसे बुंगोन दसेनो फटनो रागा जोंगोन आरो दसेनो गिर्जायाव खामानि मावालासिनो दायथ' दंब्लाबो ब्लड थांगोन खारना जाहैबाय गियान खमिनि थाखाय जायो एसे एसेयावनो गावनि हौवाजों गावनि गथ' गथायजों गावनि न'खरजों मानो बोराबो खारना जाहैबाय गियान खमिनि थाखाय हालेलुया बिनिखायनो जोंनि बिमाफोरा गियानाव आबुं जानांगौ जेब्ला नों इसोरखौ गिगोन इसोरखौ मान होगोन माने नों गासै गाज्रिनिफ्राय गोजानाव थायोब्ला रागा जोंनांगौ रायनांगौ बिदिब्लाबो नोङो रायनाय नङा हालेलुया गाज्रि सोंखारिनांगौ थेवब्लाबो नों सोंखारिनाय नङा नोङो गाज्रि बाथ्राजों नोङो रागा जोंनानै बुंथारगौमोन नाथाय नों जुदि इसोरखौ गियोब्ला नों गियानिब्ला गावनि सालायखौबो नोङो हमथागोन गियानि जानो गोसो दंना गैया हालेलुया आरो नों जुदि दा बे बैसोआव गैया होनोब्ला नोंनि फिसायाव नोंनि बंसआबो गियानि जानाय नङा नों जुदि जागोन होनोब्ला नों जुदि गियाननि लामाजों इसोरखौ मानिनानै थाबायोब्ला नोंनि जोलैयाव बोर फैगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बेयाव थानायफोरा खायसेया गोदान गोदान हाबा जानानै गथ'आ 3-4 बोसोर जानो हागौ नाथाय सानसे सम फैगोन हालेलुया नोंखौबो आबै आबै होननानै सानसे गाबज्रिगोन आरो दानिफ्रायनो जुदि नों इसोरखौ गियाब्ला गाज्रिनिफ्राय नों जुदि गावखौ हमथानानै जुदि नोङो मोजां लामाजों थाबायाब्ला सानसे नोंनि जोलैयाव बोर फैनाय नङा आरो जोलैयाव बोर फैनांगौब्ला दानिफ्रायनो थिग जा हालेलुया 3 बोसोरल'सो जादों जानो हागौ नोंनि फिसालाया नोंनि फिसाजोआ नाथाय सानसे नों बिजामादै मोनगोन नों बिहामजो मोनगोन आरो नों जुदि दानिफ्रायनो इसोर गिग्रा जायाब्ला इसोरखौ जुदि नोङो मानियाब्ला इसोरखौ जुदि नोङो सन्मान होनानै जुदि गासै गाज्रिनिफ्राय गावखौ हमथायाब्ला सानसे जोंनि न'खरा सिलिंखार जालांगोन हालेलुया बेसेबां नोंसोरो महिला प्रग्राम खालाम जेसेबां नोङो बे बोसोन बिजाबनि 14नि 1 पदखौ नोङो सालाय बिजाव लानानै बायहात बुं नों जुदि मान होआब्ला गाज्रिनिफ्राय गावखौ हमथायाब्ला नोंनि दिमागाव थानाय बाइबेल बाथ्राबो नोंखौ जेबो खालामा हालेलुया प्रेज द लर्ड 2 नाम्बार पइन्टआ जाहैबाय जेसेबां बिमाफोर दङ जों साफ्रोमबो गोथार जिउनि सुफुंनायजों जोङो सुफुंजानो नांगौ हालेलुया दिनै बेनिखायनो जेसेबां बिमाफोर दङ जों साफ्रोमबो दिनै ख्रिस्ट'नि जिउजों गोथार जिउजों आबुं जोङो जानो नांगौ नोङो ख्रिस्ट'नि जिउखौ नागारनानै संसारनि जिउजों संसारनि गियानजों संसारनि गाज्रि रायलायनायजों रागा जोंनायजों सर्ट टेम्पार जानायजों रायखुमानाय जिउजों नोङो आबुं जानो नाङा नों जाहैबाय गोथार जिउ पवित्र आत्माजोंसो नोङो आबुं जानो नांगौ अब्लासो नोंनि खुगानिफ्राय नोंनि आखल आखुनिफ्राय नोंनि रायलायनायनिफ्राय नोंनि न'खर बेंनायनिफ्राय गोथार आखल आखुआ रिलिज जागोन नङाब्ला गाज्रि आखल आखुआ जुदि रिलिज जायोब्ला जोंनि जोलैफोरा जोंनि इयुन जोलैफोरा जोंनि गथ' गथायफोरा जोंनि फिसौला फिसौजोफोरा सानसे गाज्रि लामाजों गोरोन्थि लामाजों थांगोन हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो जहन दा बाप्तिस्माया बुंदों जोङो नायनि माथाइनि चैप्टार 3:11 आंनि उनाव बयबो फरायफागोन नोंसोरनि गोसो फाफिननायखौ दिन्थिनो आङो दैजों बाप्तिस्मा होयो नाथाय आंनि उनाव जाया फैगोन बियो गोथार जिउ आरो अरजोंसो बाप्तिस्मा होगोन आंनिख्रुइ बियो देरसिन आङो बिनि फैथाखौ दैनो समाया जहन बाप्तिस्माया बुंदों मानसिफोरा पापनिफ्राय गोसो सोलायनायनि दैनि बाप्तिस्माखौ आं होयो नाथाय आंनि उनाव जाया फैगासिनो बे जाहैबाय गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होयोनो हालेलुया आरो बे गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होग्रानि फैथाखौ सेन्देलखौ दांनोबो आङो समाया होननानै दिनै जना बुंदों दिनै जों साफ्रोमबो गोथार जिउजों आरो जोङो अरजों बाप्तिस्मा जानो नांगौ बे गोथार जिउनि आरो अरनि बाप्तिस्माखौ जोङो मेगनजों नुवा नाथाय बे जाहैबाय अदृश्य जेब्ला नोङो गासै पापनिफ्राय गोसो सोलायनानै जिसु ख्रिस्टखौ जिउनि बासायगिरि होननानै आरो जिसुजों लोगोसे नोङो जिउ खुंबाय गासै नोंनि मोदोमनि आखलखौ नागारनानै जिसुनि आखलखौ नोङो नाजावनानै लाबाय अब्लानो नोंखौ जाहैबाय बे जिसुआ आत्मायाव गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा खालामो हालेलुया प्रेज द लर्ड आरो गोबां मानसिफोरानो सानो बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव आङो बाप्तिस्मा लाबाय माने आङो गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा जाबाय होननानै बे बाप्तिस्मा अरनि बाप्तिस्मा आरो पवित्र आत्मानि बाप्तिस्माया जाहैबाय नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावनानै आरो बे जिसुखौ नोङो
फोथायनानै नोंनि आत्माजों जिसुनि आत्माजों खौसे जानानै गासै नोंनि मोदोमनि आखलखौ गासै अहंकारखौ दुगाखौ गाज्रिखौ पापखौ नागारनानै इसोरजों खौसे जानानै थाबायनाय समाव आत्मायाव जाहैबाय अदृश्य रुबेरे मेगनजों नुयै हिसाबै बे जाहैबाय जोंखौ गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होयो हालेलुया जायनि जाहोनाव जोङो इसोरनि लामाजों थाबायोब्ला गोथारनिख्रुइ गोथारसिन जोङो जानो हायो आरो जाय मानसियानो दिनै बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव बाप्तिस्मा लानानैब्लाबो बे जुदि पवित्र आत्माजों आरो अरजों जुदि बाप्तिस्मा जायाखैब्ला बे जाहैबाय बे मोनसे गोरोन्थिखौनो मावब्लाथाय बार बार मावबाय थायो बे फंसे बाथ्राखौनो दिनै बियो निमाहा बिबाय गाबोनबो आरो नांलायनानै निमाहा बिलायबाय सोरखौबा रायखुमालायबाय मास मोनसे थिग जालायबाय आरो माब्लाबा आरो बियो ग्रोब बे बिसयावनो गोलैलायबाय हालेलुया बिनिखायनो जों साफ्रोमबो गोथार जिउनि आरो अरनि बाप्तिस्माया इम्पर्टेन्ट हालेलुया जिसुजों जेब्ला नों खौसे जागोन जिसुजों जेब्ला नों मोनसे जागोन अब्लासो गोथार जिउनि आरो अरनि बाप्तिस्माया जोंनि जिबनाव फैयो जोङो नायनि बाइबेलनि बेसेनखौ 1 करिन्थियान चैप्टार 3 12 आरो 13 आरो 14 खौ नायनि सानसे बेयाव बान्थानि बाथ्रा दङ दिनै नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनानै दिनै नोङो गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा जानायनि उनाव जों जिसुजों लोगो लोगो थाबायनायनि उनाव जोंनि मावनाय दांनाय जोंनि सलिनाया सानसे अरजोंनो आनजाद लाजाफिनगोन नाय नों जेब्ला थाबावनो दंमोन अब्ला नों सैताननिमोन आरो नोङो सोरगोआव थांनायनि राहा लामा गैयामोन नाथाय जेब्ला नोङो जिसुखौ फोथायनानै जिसुजों खौसे जाबाय जिसुनि लामाजों थाबायबाय आरो नोङो जिसुनि बोसोनखौ मानिनानै जिसुखौ नोङो जिउआव दोननानै थाबायबाय माने नोङो जाहैबाय अरजों आरो पवित्र आत्माजों बाप्तिस्मा होजाबाय आरो बे जिसुजों थाबायनाय ख्रिस्टियान जिउ खुंनाय समाव नोङो संसाराव थांनानै थानाय समाव नोङो माबायदि मावदों बे मावनाया सानसे जोबनाय समाव साफ्रोमबो इसोरनि दासनिफ्राय लानानै इसोरनि हाबा मावै सासे मेम्बारनिफ्राय लानानै गासैखौबो फरायग्रानिफ्राय लानानै फरायै आइजोफोरनिफ्राय लानानै हौवाफोरनिफ्राय लानानै गथ' गथाय साफ्रोमखौबो दिनै इसोरा जाहैबाय जिसुआ अरजोंनो जोंनि गासै संसाराव सलिनाय मावनाय दांनायखौ अरजोंनो टेस्ट खालामफिनगोननो सावनानै नायगोननो जुदि नोंनि मावनाय दांनायफोरा नोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनाया नोंनि जुदि जिसुखौ फोथायनानै सलिनाय जिउ खुंनाया जुदि अरजों आनजाद लाजासेयावबो जुदि गसङोब्ला अरजों आनजाद लाजासेयावबो जुदि खामाब्ला सानदो नों जाहैबाय इसोरनि रायजोआव मान मोनगोन हालेलुया आरो नोंखौ अरजों आनजाद लानाय समाव जुदि नोंनि मावनाय दांनाय नोंनि रायलायनाय नोंनि साननाय हनायफोरा जुदि अरजों आनजाद लानायाव जुदि खामोब्ला नों जाहैबाय बे समाव गोबां अपमान जागोन हालेलुया दिनै बे मण्डलियाव हमनानै ला दहायसो आं सौफैनाय लोगोसेनो ओंखाम संनायफोर नुदों मा मा मेहनत खालामनाय नुदों आरो सोरबा सोरबा दान होफैनायफोर नुदों आङो सोरबा सोरबा खिजानि बे गिर्जा जायैनि सिगां अलरेडि साफा खालामदों मा खालामदों आरो बोसोरावनो बोसोर खिजानि सुखिदारफोराबो सोलायनो हागौ बे मण्डलिनिया नंगौना नङा हालेलुया दिनै नोङो माबायदि गोसो लानानै मावदों नोंनि मावनाया जाहैबाय सानसे इसोरनि सिगाङाव फसंजागोन नों बुंनो हानाय नङा आंखौ दिनै महिलानि उमुक उमुक दायथ' होनायनि थाखायसो आङो उफाय गैयियाव रावबो गैयिनि थाखाय गोरों गोरा गैयिनि थाखाय आङो मावदोंमोन होननानै नोङो इसोरनि सिगाङाव बुंब्लाबो इसोरा नोंखौ मानिनाय नङा हालेलुया दिनै नोङो बिबान मोनब्लाबो मोनाब्लाबो नों इसोरनि न'खरनि गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होजानाय व्यक्ति आरो नों जुदि थांनानै थानाय समाव दान्दिसे सम इसोरा नोंखौ संसाराव दोननाय समाव जुदि नोंनि मावनाया जुदि गोग्गो नङाब्ला सानसे अरजों टेस्ट खालामनानै नायोब्ला आरो नोंनि मावनाया जुदि थोरिफोरजों लुजानाय बेयाव बर' बाइबेलाव थोरिजों लुजानाय माजों लुजानायखौ दंना गैया उल्लेख मिन्थिया इंलिसाव दङ थोरिफोरजों लुजानाय न'फोरा दंफां थुख्राफोरजों लुजानाय न'फोरा जिगाबफोरजों लुजानाय न'फोरा जाहैबाय अराव जुदि टेस्ट खालामनानै नायोब्ला बे खामजोबनानै सेवहांगार जागोननो हालेलुया नाथाय जायनि मावनाय दांनाया जेरै सना रुपा मुकुटाजों लुजानायफोर बायदि बेफोरबायदिनि मावनायासो अराय सम इसोरनि सिगाङाव गोगोमै गसंनो हागोन हालेलुया दिनै बिनिखायनो जों ख्रिस्टियान बिमाफोरा दिनै जोङो जोंनि मावनाय दांनाय जोंनि सलिनाय जोंनि गिर्जायाव थांनाय आं ख्रिस्टियान दिनै आइबिसिनि मेम्बार जानानै आंनि मावनाय दांनाय आंनि रायलायनाय आंनि सलिनाया माबायदि सानसे इसोरा जाहैबाय अरजों टेस्ट खालामगोन हालेलुया आरो नोंनि मावनायफोरा
नोंनि जिउ खुंनायफोरा सना रुफाफोर बायदि जेब्ला जागोन अब्लासो नों जाहैबाय इसोरनि सिगाङाव गसंनो हागोन। नङाब्ला सानसे नों लासिं सिं जागोन। रावबो खारग'आ। हालेलुया। बै उनफोराव जिरायग्रायानो जा, गिर्जायाव लेट फैग्रायानो जा, बा सिगां फैग्रायानो जा, बेयाव मेथाइ खनग्रायानो जा, उनाव थानानै मेथाइ खनग्रायानो जा, रावबो खारग'नाय नङा। साफ्रोमखौबो दिनै अरा आनजाद नायनो थाखाय थाम थिम जानानै दङ। इसोरा रेडि। दिनै नोङो माबायदि सलिदों? नोंनि सलिनाय बायदि सानसे नों लासिं सिं जागोन इसोरनि सिगाङाव। आरो नोंनि सलिनाया जुदि इसोरनि नोजोराव जिउजों आरो आत्माजोंब्ला सानसे नों जाहैबाय पुरस्कारखौ मोनगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै नोङो मा गोसो लानानै गिर्जायाव फैयो? मा गोसो लानानै नोङो जिउ खुंनानै दङ? मा गोसो लानानै नोङो न'खरखौ बेंनानै दङ? सानसे अरा आनजाद नायगोन। आरो नोंनि मावनाय बायदिनो नों लाजिनांगौब्ला लाजिनांगोन, आरो नों मान मोननांगौब्ला सानसे नों इसोरनि सिगाङाव मान मोनगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। रावबो खारग'आ। बे अरजोंनो आरो पबित्र आत्माजोंनो जोंखौ बाप्तिस्मा होदों। आरो नोङो सलि गोसो बायदि, रायलाय नोङो गोसो बायदि, थाबाय नोङो गोसो बायदि, बुं नोङो गोसो बायदि, नाथाय सानसे नोंखौ नेनानै दङ। अरजोंनो नोंनि गासै मावनाय, संसाराव थानाय, संसाराव जिउ खुंनाय समाव नोंनि सलिनायखौ अरजोंनो आनजाद नायगोन। आरो बे समाव नोङो गसंथानो हागोन ना हाया? हालेलुया। प्रेज द लर्ड। बेनिखायनो आं खावलायो, जोंनि जेसेबां बिमाफोर दङ, नोंनि न'खर बेंनाया, नों बिबै जानानै, नों बिखुनजो जानानै, नोङो बिमा जानानै दिनै नोंनि मावनाय, नोंनि सलिनाय सासे ख्रिस्टियान बिमा जानायनि थाखाय नोङो जाहैबाय इसोरनि सिगाङावबो जाहाथे लासिं सिं जाया, बेफोरबायदि जाहाथे गोगोम जानो हायो। आरो नोंनि सलिनाय, नोंनि जिउ खुंनाया जाहाथे हिरा मुकुटा सना रुपाफोर बायदि जायो। सनाखौ जेसेबां अराव सावब्लाबो फोजोबनो हाया, रुपाखौ जेसेबां अराव सावब्लाबो सावनानै फोजोबनो हाया। नाथाय बे थोरिजों लुनाय, दंफां थुख्राजों लुनाय न'फोरा दिनै अराव सावोब्ला बे जोबस्रांलांगोन। हुसियार। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बुजियाखै आं होननायखौ? साफ्रोमबो हुसियार जागोन दा। आरो नों जुदि हुसियार जायाब्ला सानसे नोङो इसोरनि सिगाङावबो अपमान जागोन। आरो थांनानै थानाय समावबो नोंनि जोलैफोरखौ नोङो गोरोन्थि लामाजों थांनायखौ नुनानै सानसे रुखु रुखु गाबब्लाबो नोङो जेबो खालामनो हानाय नङा। बिनिखायनो जोंनि मावनाया, जोंनि इसोरखौ खुलुमनाया, इसोरजों थाबायनाया सना रुफा दाम गोसा मुवाफोर बायदि जादोंना जायाखै बेखौ आनजाद खालामनानै नाय गाव गावनो। इसोरा आनजाद लायैनि सिगां गाव गावनो आनजाद ला। आंनि फोथायनाया सना रुफा मुकुटाफोर बायदि गोगोम नंगौना नङा? आंनि सलिनाया सैथो नंगौना नङा? आंनि सलिनाया गोथार जादोंना जायाखै? आंनि रायलायनाया गोथार जादोंना जायाखै? नों गावनो आनजाद ला। इसोरा जुदि आनजाद लानांगौब्ला हले नों इसोरनि सिगाङाव लासिं सिं जागोन सानसे। हालेलुया। खायसेया जाहैबाय संसाराव थानायावनो लासिं सिं जानांदों, आरो खायसेया संसारखौ नागारलांनायनि उनाव लासिं सिं जानांदों। बे दिनफोरा जाहाथे मण्डलिनि महिलाफोरनि जिबनाव जाहाथे दा फैथों। हालेलुया। प्रेज द लर्ड।